नोंथांमोनखौ गोसो गोथारै बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गोबां जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि माखासे कमेन्टफोरखौ नुदों आरो बायदिसिना बुंनायखौबो नुदों आङो। आरो जास्ट आङो नैबे माबाखौ सेटआपखौ खालामफिनना लानि। आवाजखौ खोनागोन ना खोनायाखै नोंसोरो? हाय गाइस, आवाजखौ खोनादों ना? हेलौ हेलौ अके, खोनादों। दा बाथ्राया जाहैबाय 9:30 आं लाइभ फैनो गोनांखामोन। दा टाइमा 3 मिनिट्सनि सिगां आं फैबाय बेवहाय। दिनै गोबां इम्पर्टेन्ट बाथ्राखौ लानानै सावरायनाय जागोन। लाइटफ्राबो एसे डिमेज जानो हागौ, बेफोरखौ जेबो साननाङा। बाट जों टपिकनि सायाव नोजोर होनानै नायनि। नैबे माखासे स्टुडेन्टफोरनि आङो भिडिअ आं नोंथांनि सिगाङावहाय होनानै खोब भाइरेल जादों। बेखौ नोंथांमोना खोनासंग्रोना लाबानो जाबाय। दानिया जाहैबाय बे फरायसाफ्रा मानि थाखाय बेबायदि बुंनो गोनां जादों, मा जाहोननि थाखाय बिथांमोनहा बेबायदि होननो गोनां जादों। बिथांमोनहा इउटिउबार जन कार्जि नार्जारी एबा बिथाङा एक्टरबो आरो लोगोसे एनिथिं एमजे इउटिउबार जोंहा फंबाय बिथांखौबो आरो बिपिएफ सरकार आरो आसाम सरकारखौ हुसियार बुंदों। आरो खारना जाहैबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोनसे गोबां गनायजाथावै खामानि मावना थांदों। 2016 मायथाइनि माखासे लेटार दङ, बेखौ आं नोंथांनि सिगाङाव देखायगोन। 18निबो लेटार दङ, बेखौ आं नोंथांनि सिगाङाव खोन्थानानै होगोन। नोंथांमोना अननानै जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो। आं भिडिअखौ इडिट खालामनानै होनो हायोमोन, नाथाय टाइम सर्टनि थाखाय आं भिडिअखौ इडिट खालामनो हाला। बेनिखायनो आङो डाइरेक्ट लाइभ होखानोसै नामा सानबाय आङो। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफोर, फेमिलिफोरनो। दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय नैबेखौ आं देखायबावनो नोंथांनि सिगाङाव। ओके, स' दानियाबा एसटि লাগিব ना माटि पाट्टा লাগিব? मोनसे गिदिर बे भिडिअआ भाइरेल जादों आरो बेखौ आङो सिगाङावबो होखांखाबाय। दा बेखौ दिनै होबाय। दिनै बिटिसि सेक्रेटारियाटआव गोबां गिदिर गन्डगल जाना थांबाय। ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना गोबां गोहोम बेवहाय गोहोम खोख्लैहैदों, जाहाथे सरकारा थाबैनो एनअसि जि हरनाय बेखौ उइथड्र खालामनानै जाहाथे लाथों। नोंथांमोननि सिगाङाव नुदों 8 जुलाइ 2016। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। आं बेखौ जुम खालामना होबावनि खेबसे मोजाङैनो। अके, नुदोंना? बेखौ नङाबा बेयाव ओरै खालामना होबावनोसै आं। नुदोंना? टु दा डाइरेक्टर मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स regarding granting of ST status to the Adivasi and Koch Rajbangshi communities of Assam. बे मा होनदों 8 जुलाइ 2016आव बेखौ बानायनाय जादों लेटारखौ। बबेनिफ्राय? बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनिफ्राय। 2016 मायथाइयाव सोरनि सरकार दंमोन? 2016 मायथाइयाव
सोरनि सरखार दंमोन बे जाबाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि सरखार दंमोन दा बै समावनो मा होनदों with reference to the subject that above I am directed to request you to kindly refer to our letter number blah blah बेखौ नायदो 27 November 2016 in this regard the Bodoland Territorial Council has reiterated its stand on granting of ST status to the Adivasi and the Kos Rajbongshi communities of Assam. Therefore, you are requested to kindly expedite the process of granting of ST status to the Adivasi and the Kos Rajbongshi communities of Assam. बेखौ बुंदों आरो दा 6 कमिउनिटिसनि एसटि होनायनि बाथ्रा बेयावनो सरजाबफानानै दङ बिकज जि लामा बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बै समाव बेखेवनानै होदों लोगोसे बिनि उनावनो 2 बोसोरनि उनाव सरि बेखौ आं उनाव लाबोगोन र' 2 बोसोरनि उनाव मा होनदों 2000 बेसेबां मायथाइनि बियो नै 2018 मायथाइनि After careful consideration the NCST conclude that the above 6 communities possess characteristics of scheduled tribe and qualify to be included in the list of ST of Assam. Accordingly, the Commission supports the proposal of the Ministry of Tribal Affairs forwarded by letter. दा बेवहाय मोनसे बाथ्रा बुंबावदों जे काउन्सिला एनएससी हरब्लासो स्टेटआबो बेखौ गोजौ फारसे एप्रुभ खालामना हरनो हायो दा काउन्सिल हराब्ला बेबायदि हाया दैट मिन्स मा होनदों काउन्सिल मिन्स जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बै समावहाय चिफ तथा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेखौ एनएससीखौ हरदों सिगाङावनो दा बे एनएससी हरनायनि थाखायनो दिनै स्टेटआ बेखौ एप्रुभ खालामनानै 6 कमिउनिटिसखौ एसटि स्टेटास होनांगौ होननानै बेखौहाय सेन्ट्रेल फारसे हरदों दा सेन्ट्रेला बेखौहाय कमिसना सापर्ट खालामनाय एबा स्टेटआ सापर्ट खालामनाय बा काउन्सिला सापर्ट खालामनायनि थाखाय बे एलिजिबल आरो बेखौ मा होनदों एसटि होनो हानायनि केपासिटियाव दंहैयो दा खारना सोरनि थाखाय जाहैखो बे जाहैदों 2016 मायथाइनि 8 जुलाइआव बिथांमोनहा बिपिएफ सरकार दैदेननाय समाव हरनायनि थाखाय दा पलिटिक्सखौ ज्राब दोनथ'दो दानाबा बिपिएफनि सापर्टार्सफोर नोंथांमोना बिपिएफखौ सापर्ट खालामो आइ नो दैट इउ पिपल सापर्टार्स इउ पिपलखौ सापर्ट खालामो आइ नो दैट बाट बेफोरखौ ज्राब दोनथ'दो दा रायज्लायदो नैबेखौ मानि थाखाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा एसटि बैसोर सोद्रोमाफोर बैसोर कमिउनिटिसफोरनो होजानो एसेबां लुबैदोंमोन आरो बेखौ मोनथिनानैबो जोंनि रायजो राजाफोरा मानो एसेबां बिथांनो भट होदोंमोन खारना खोन्थाना बिथाङा इलेक्शन समावहाय एसटि नांगौना नाङा होननानै बै 6 कमिउनिटिस बैसोर सोद्रोमाफोरजों बै जाति 6 जनजाति 6टा माने जातिफोरनिफ्राय भटखौ बिथाङा मोनखाबाय गोबां बुरजा भट मोनबाय बे लोगोसे बर'फोरनि गेजेराव बिथाङा मोनदों किन्तु जायफोरखौ बिथाङा थगायनो हादों दा बाथ्राया जाहैबाय जाय बर'फोरा बिथांनो भट होदों बै बर'फोरनि भटखौ लानायजों लोगोसे 6 जनजाति बिथांमोननि भटखौ फुरा मोनबाय बिथाङा लोगोसे मुसलमानफोरनो इएमनि सिट फाननाय बायदिसिना हानि माबा मोनसे बिथांमोननो हा होगोन मा होगोन होननानै माखासे माबा होनाय आरो बिथांमोननि माखासे 5टा गेरेन्टि माबा बायदिसिना जेरै हमना ला इयुथफोरनो 100 crore होगोन मा होनदों खाना बेंग्रा बेंग्रिफोरनो माखासे 50 crore ना मा होगोन ना होनदोंमोन ना 50 ना बेसेबांबा crore होगोन बोसोरफ्रोमबो आइजो माहारिफोरनो 50 crore होगोन होनदों थ' बेफोरबायदि माखासे गिदिर बाथ्रा बुंनायाव बिथांमोना बेखौ मोनबाय लोगोसे नैबे एसटि स्टेटासनि थाखाय एसटि होगोननि बाथ्रानिफ्राय बिथांमोना भट मोनदों लोगोसे जोंनि बर' हारि रायजो राजाफोरखौ माखासे मा होनदों नंखाय बाथ्रा फोरमायनानै जेरै हमना ला 16टा डिपार्टमेन्टखौ ओरै दिसपुराव हरबाय पावार गैला मा गैला स' बिनि थाखाय बेखौ मोनदों दा नैबा बाथ्राया जाहैबाय बे आं माखासे डिटेल्सखौ कनक्लुजन खालामगोन दे जास्ट बेखौ आं एक्सप्लेन खालामना होदों माखासे जाहाथे नोंथांमोना मोनथिनायनि दानियाबा बेयाव दिनैनि बाथ्राखौ रायज्लायनोसै आं दानियाबा बिनि उनाव जोङो बाथ्राखौ फोजोबलांसै
बड'लेण्ड बुब्लिनि निउसनिफ्राय मोनसे मा होनदों हाग्रामा महिला मोनसे निउस आपडेट होदों हाग्रामा महिलारिया जेब्लासिम एनअसिखौ उइथड्र खालामनानै लाफिना अब्लासिम बिटिसि सेक्रेटारियेटआ बन्द थागोन बिटिसिनि गासै ट्राइबेल फरायसाफोरनि दाबि दिनै बिथांमोना थांनानै बिटिसि सेक्रेटारियेटआव गोबां मा होनदों धरना हैदों हाबदों बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै ओमफ्राय ससियेल मिडियायाव नुदों बुख्रुबनाय माख्रुबनायफोरखौबो दा बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा मा खारनमोन एनअसिखौ हरनाया ना बिथांजों सोरबा कम्पिटिसन नांदों एसटि होनायनि दे बिसोर हरग्रोसिगोनदां आंनो हरग्रोनोसै ना बेबायदि कम्पिटिसन नांदोंमोन ना मादोंमोन गैया बेबायदि जेबो नाङाखै नाथाय बिथाङा बेखौहाय एनअसिखौ हरनो गोनां मानो जाखो ना इउपिपिएल सरकारानो एनअसि होनो थाखाय हाखु दाखु जादों माने इउपिपिएल पार्टियानो ना बहाबा बिजेपि पार्टियानो ना बहाबा जिएसपि पार्टियानो ना बहाबा कंग्रेसानो अनलि अन हारसिङै बिथाङा मानि थाखाय बेबायदि एनअसिखौ हरनो गोनां जाखो बाथ्राया गोबां गिदिर सोंलु आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै आं खुद माने गोनो गोथो मोनबाय हाग्रामा महिलारिया गावनो खुद बावबायसो नामा मानि थाखाय हरदों बे एनअसिखौ दा बे एनअसिखौ उइथड्र खालामनाय बाथ्रा बुंदों बे खालामजागोनाबो खालामजाया बेबो मोनसे बाथ्रा जाहैबाय बेथ' एफआइआर नङा नालाय मोनसे बहाबा पुलिस स्टेसनाव थांनानै मोनसे केस रेजिस्टार खालामबाय बिनि उनाव बेखौ उइथड्र खालामबाय दा बेखौ हरनाय एनअसि हरनाय लोगो लोगोनो स्टेट गभर्नमेन्टआ एप्रुभबो खालामखाबाय होनदों केबिनेटआव डेट मिन्स मा दा बेखौ उइथड्र खालामफिननो हाबावनायनि मोनसे केपासिटि थाबावगोन जानो बेखौ आंथ' मिथिला जुदि थायोबाथ' बेखौ गोख्रोङै थाबैनो हाग्रामा महिलारि सार बिथाङा उइथड्र खालामनांगौ दा मा खारननि थाखाय दिनै जोंनि बर' हारि एबा ट्राइबेल सोद्रोमाफोरनि फिउचारखौ एसेबां खैफोदाव बिथाङा खोख्लैदों दिनै फुरा आसाम नाङै दावराव दिनै फुरा बड'लेण्ड ओनसोल सिङाव दावराव फरायसा स्टुडेन्टफ्रा कलेजनि स्टुडेन्टफ्रा इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफ्रा गावसिनि फरायनायफोरखौ दोनथ'नानै मानो लोब लोब ओंखारनानै बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव धरना होनो गोनां जाखो रायजो राजा नोंथांमोना बेखौनो लुबैनानै भट होदोंमोन नामा सोरबा पलिटिक्स खालामग्रा सोद्रोमाफ्रा खालामनायबा बेलेग खोथामोन दिनै स्टुडेन्ट नोंनिनो फिसाज्ला नोंनिनो फिसाजो सोरबा बहाबा टंला कलेजनि सोरबा बहाबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सोरबा क'क्राझार इउनिभार्सिटि क'क्राझार कलेजनि गोबां बायदिसिना कलेजनि स्टुडेन्टफ्रा लोब लोबैनो बिटिसिआव धरना होदों थाबैनो बे एनअसिखौ उइथड्र खालामनांगौ होननानै मानि थाखाय फैनो गोनां जाखो दिनै नोंथांमोना मोनथिखागौ हाजार हाजार क्रर बिथाङा लाइबिलिटिसबो खालामबोबाय हाजार हाजार क्रर लोगोसे दिनै मा होनदों बड'लेण्डबो जाया होनना बुंबोबाय बिटिआर एकर्डखौबो मा होनदों इमप्लिमेन्ट खालामा होनबोबाय दिनै इमप्लिमेन्ट खालामा होनसेनानै बिथाङा सानजा फारसे जि गामि गोदान बेखौबो हाबा होनदोंमोन नाथाय हाबबाय भटबो होनो मोनबाय आरो बिथांमोननियाव लाजिया फांजिया भटबो बिनो थांबाय बैबायदि सोद्रोमाखौ दिनै नोंथांमोना मोनथिनानैबो मा गोसो बिखाजों भटखौ होनायमोन आंना कुइसनाथ' बेसो मेना आंना कुइसना बेसो आंनिया कुइसना हाग्रामा महिलारि सारनिख्रुइ बांसिन रायजो राजानावसो कुइसना मानि थाखाय भट होनायमोन दिनै भट होनाय लोगो लोगोनो दिनै जों मा नुनो मोनखो बेसेबां दुंहाव थासारि एसटि नांगौना नाङा होननानै अपेनलि जाय मानसिया सोंदों भाइरेल जालायदों बे भिडिअआ बेखौ मोनथिनानैबो जोंनि रायजो राजाफ्रा मानो बेबायदि हायना मुलि नांनाय बायदि बिथांनि कमेडियाव गोदावना थाबाय बिथाङा सिगां सरकार दानाय समाव जि माखासे मा होनदों लोगोरि जाना थाबाय बेखौ बिथांमोनहा खामानिखौ मावनानै होबाय डेट मिन्स भटखौ होनानै होबाय बाट हारिखौ नोंथांमोना एसे सानगोना साननो रोङा हारिनि फारसे नोंथांमोना टेनसन गैया दिनै बैफोरबायदिनि थाखाय दिनै जों अलखदाव गोलैबाय दिनै बैफोरबायदिनि थाखाय दिनै जोङो नुनो मोनबाय जे
नोंनि खामानिखौ दिनै फरायसाफ्रा नोंनि फिसाज्लाफ्रा नोंनि फिसाजोफ्रा लोब लोब ओंखारनानै BTC सेक्रेटारि बायदिखौ बन्द खालामनो थाखाय घोषणाबो होनो गोनां जाबाय। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा, बिराद दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। दिनै प्रकाश नार्जारिया माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेखौ नोंथांमोना बायदि बायदि पलिटिक्सनि एजेन्ट माबा माबा ओरैनि एजेन्ट होनना बुंगोन, नाथाय बेखौ मा बुंगोन जे फरायसाफ्रा जे लोब लोब BTC सेक्रेटारियाव हाबनानै धरना हैबाय, माखासे रागा जोंनानै बिसोरो बुफायला बुफिसि खालामबाय पुलिसफोरनि सिगाङावनो, बेखौबो मा पलिटिक्सनि एजेन्ट होनगोन नामा? गोबां दुखुनांथाव बाथ्रा। आं बुंदोंना पलिटिक्सखौ ज्राब दोनथ'नानै हारिनि सेन्टिमेन्टखौ नोजोर होलाय, हारिनि सेन्टिमेन्टखौ नोजोर हो, एसे गोसो होनानै नोजोर होनानै नाय। नोंनिनो फिसाज्ला बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायफैदों, क'क्राझाराव इउनिभारसिटियाव फरायफैदों, क'क्राझार कलेजाव फरायफैदों, गासै बिटिआरनि स्टुडेन्टफोरा जांख्रिखांदों। मानि थाखाय जांख्रिखांनो गोनां जाखो? आबसुआव जांख्रिखांफिनदों। आबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा मा होनदों बड'लेण्ड स्टेटनि थाखाय आवगायफिननो गोनां जादों। Why? Because of हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंखौ टर्चार बायदि खालामथारबाय। बेखौ मोनथिनानैबो बिराद सुबुद होबोबाय आं, बिराद प्रुफ होबोबाय, बिराद फोरमान होबोबाय, खोन्थाबोबाय आङो, नाथाय हायाखै। दिनैहाय नुनो मोनबाय जोंनि बर' फरायसाफ्रा आलाय सिलाय बेसेबां लोब लोब ओंखारनानै धरना होफैनो गोनां जादों, खुद्रिसारनो गोनां जादों। बेखौ खुद्रिसारनायनि रायजो राजाफोरा खालामदों, बे मोनसे दायित्व। मानो होनबा भटआ बिथांमोननियाव थांदों नालाय, थ' बेखौ रायजो राजाफ्रानो बेखौहाय दायनिगिरियाबो होनजागोन। बेखौ आं सोंगोनसो आं रायजो राजाफोरनाव, नोंथांमोननि भट होनायनि फिथाइखौ नोंथांमोनहा बेबायदिखौ लुबैदोंमोन नामा? बेबायदि जाजानो लुबैदोंमोन नामा? बेनो नोंथांमोना सोरनिबा माखासे मेनिपुलेसन खालामनायाव नोंथांमोना गोजावबाय, आरो बिनि थाखाय नोंथांमोना जाय मानसिया एसेबां मोजां खामानि मावबोनाय प्रमद बर' सार बिथांखौ नेवसिगारनानै सोरनोबा भट होबाय। प्रमद बर' सारा गोबां फरायसाफोरखौ जाथिनि थाखाय नोजोर होनानै सोरखौबा गोबां एसिएस अफिसार बानायबाय। बिथांमोनखौ सासे हाई लेभेल रेंकआव दोननानै होबाय, मानो होनबा सुपार 50 मिशननि दारैहाय। दा दिनैहाय आङो माखासे लेटार नुनोबो मोनबावदोंसो। बे लेटारखौ आं खोन्थाला दायो, आंनाव दा जास्ट वेट थानोबो माबानो हागौ, बेखौ आं देखायनो र' नोंसोरनि सिगाङावहाय। नाय, बे जाबाय सुपार 50 मिशननि दारै मोननाय कौशिक काश्यप, गासै 18 बिसोर बिथांमोना पास आउट जाबाय। स' बेबायदि गोबां फरायसाफोरा मा होनदों जोंनि मा होनदों थांनाय इउपिपिएल सरकारनि समाव जानायनि थाखाय बे बेनिफिटखौ बिथांमोना मोननो हादों। दा बेबायदिनो साफायै जोंनि फरायसाफ्रा आवगायलांदों। दा बैबायदि सुपार 50 मिशनखौबो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथां खोनानाय मथे डिजल्भ खालामनो नागिरदों ना मादों होननाय खोनादों, माने बोखारनो नागिरदों ना मादों होननाय खोनादों। दाख्लै बावैसो मोनसे नुदों आङो, सोलायबाय, नामखौनो सोलायबाय जादों। बड'फानि इसेबां एगेन्स्ट मानो हाग्रामा महिलारि सार बिथाङा, माने इसेबां एगेन्स्ट? नोंथांमोननि सायाव आङो फिन आरोबाव दिनैथ' लाइभ होबाय आङो, बारा एसेबां बाथ्रा बुंला। नोंथांमोना आंखौ लाइभ फैजानो लुबैदोंमोन, स' बिनिखायनो आं लाइभ फैनानै बे बाथ्राखौ बुंबाय। नोंथांमोना जाय आंखौ मोजां मोनो, आंनि बुंनायखौ मोजां मोनो, बिथांमोनहा बे भिडिअखौ नायदों जानांगौ, आरो जाय मानसिफ्रा मोजां मोना जेबो नङा। बाट आङो जाय नोंथांनि सिगाङाव एक्सप्लेन खालामना होदों, बे बिराद साननो गोनां बाथ्रा, गोबां साननो गोनां बाथ्रा। नाय, जों भिडिअ बानायब्लाबो दाय जायो, आरो भिडिअ बानायाब्लाबो बहा दं जायो। भिडिअ बानायब्लाबो दाय जायो, आरो भिडिअ बानायाब्लाबो बहा दं जायो। गोसोआव लाखि दे। स' गोबां साननो गोनां बाथ्रा। खुलुमबाय, थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय। बे एसटि नांगौना नाङा हाग्रामा महिलारि सार बिथांनि बुंनायाव नोंथांमोना गोजाव नाङा। भिडिअखौ लाइक खालामना थांबानो जाबाय।
थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय